Hello everyone, खुलुमबाय and welcome back. So दिनैहाय आं नोंथांमोनजों मोनसे unpacking नि भिडिअ शेयार खालामनो होननानै सानबाय, बिनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आङो मिन्ट्रायावहाय मोनसे बुस्थु अर्डार हरदोंमोन, माने कार्डिगन स्वेटार अर्डार हरदोंमोन। दायो विन्टार सिजन नालाय, बेनि थाखायनो नांगौ जादों आंनो, बेनिखायनो अर्डार हरबाय आङो। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै सानबाय बे भिडिअखौ। जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। So नै लोगोफोर, आंना पार्सेला बेनो, मिन्ट्रायावहाय अर्डार हरदोंमोन आङो, ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। So फैदो खुलिदिनि। ओमफ्राय बियो कार्डिगान लोगोफोर, ब्लेक कालारनि कार्डिगान, ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनोसै। ब्लेक कालारनि, ओमफ्राय मोजांखौनो नुदों नालाय आं ब्लेक कालारनि अर्डार हरदोंमोन नालाय आङो। नै ब्लेक कार्डिगान, आं बेखौहाय स्कुलावहाय गाननो थाखाय अर्डार हरदों। मानो होनोब्ला आंना ब्लेजारा एकदम कालारा मा होनगोन, डिसकालार जाबाय, फेड जाबाय। बेनि थाखायनो आं दायो बेखौ बायबाय आरो अर्डार हरबाय। आङो बे खनसेयावहाय ब्लेजारखौहाय बायथ'ला, एफर्ड खालामनो हागोन बायदि मोनाखै। हायोब्लाबो आङो बायथ'ला आरो बेजोंनो खामानिखौ सोलायथ'नोसै। ओमफ्राय मालाबा मालाबा बेखौबो गानलांनोसै, ब्लेजारखौबो गानलांनोसै, ओमफ्राय बेखौहाय गाननोसै आरो। बियो टकिअ टकिसनि, आं लास्ट टाइमबो टकिअ टकिसनि जिन्स अर्डार हरदोंमोन नालाय, ओमफ्राय गाननो स्ट्रेचेबल कम्फर्टेबलथार मोनदोंमोन। बेनि थाखायनो आं एबारावबो बेनिनो अर्डार हरफिनबाय, बे ब्रेन्डनिनो। ओमफ्राय बियो कार्डिगान, ब्लेक कालारनि कार्डिगान। स' नायनि, आखाइखौ सुनानै नायनि। गुदुं जागोन। आं माने बे प्राइसआवहाय बिदि रोजा मोननाय नङा होननानै सानदोंमोन आरो। 629 रुपिसल' बियो, 629आवहाय मोनदों आं बेखौहाय। एसे बारामोन, डिलिभारि चार्ज दंमोन, नाथाय आङो डिलिभारि चार्ज थानायखाय मोननै बुस्थु अर्डार खालामबाय, बेजों लोगोसे आरो मोनसे बुस्थु अर्डार खालामबाय। ओमफ्राय बेयो 629 गोलैबाय, ओमफ्राय मोनसेया 749 बिदि गोलैबाय आरो। डिलिभारि चार्जआ माने माइनास जाबाय मोननै बुस्थु अर्डार हरनायखाय, बिनि थाखायनो आं बेखौ लाबाय। डिलिभारि चार्ज गैयिखाय एसे खम जाबाय आरो। ओमफ्राय मोजांखौनो मोनदों, रोजा गुदुं जागोन, विन्टारनि थाखाय बिराद मोजां। बेखौ खेवनानै नायनि आङो बुटामखौहाय, गानजोबनानै नायनोसै माबायदि नुयो। ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टावहाय खोन्थाहरदो, आंनि कार्डिगानखौ मोजां नुदोंना नुवाखै। फारनैथिंखौबो सोनानै नायनि। गाननायावथ' मोजांखौनो नुदों, ओमफ्राय आयनायाव नायबासो मिन्थिगोन आरो आं दा मादि नुदों। मानो होनोब्ला फ्रन्ट केमेराजों लायाखै नालाय आं भिडिअखौ, ओमफ्राय आं दायो नुवाखै आरो ना माबायदि नुदों माबायदि नुवाखै। ओमफ्राय गाव गानना नायनायावथ' मोजांखौनो मोनदों। गुदुं जागोन, आं सानाखैमोन बिदि रोजा फैगोन होननानै आङो सानाखैमोन आरो। आं गिबायसो थादोंमोन गोबा फैगोन नामा होननानै। ओमफ्राय 629 रुपिसाव बिराद मोजां मोनबाय आरो ना, रोजानो। बेनोमोन आंनिया दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुखो आंनि कार्डिगानखौ, स्वेटारखौ खोन्थाहरदो कमेन्टावहाय। ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि बायनो गोसोब्ला बायबानो जाबाय। मिन्ट्रायावहाय बायदों आङो टकिअ टकिसनि कार्डिगान। ओमफ्राय हायोबा आङो लिंकखौहाय बिनि ड्रेसनि क'डखौहाय डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथांमोना सोरबाफोर पारचेस खालामनोबा खालामनो हागोन। ओमफ्राय आंथ' मोजांखौनो मोनदों बे स्वेटारखौहाय। नोंथांमोना कमेन्टावहाय खोन्थाहरदो आरो ना। ओमफ्राय भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नोसै आङो। बेनोमोन दिनैनि भिडिअआ। जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालाम। स' बाय, सी यू इन द नेक्स्ट भिडिअ।